नैबे साननैसोनि मोनसे नुथाय जायखौ माने साइन्टिस्टफ्रा नुनो मोन्दों जाहैबाय। दा नैबे नुथाया अस्ट्रेलियानि मोनसे फिसा आइलेन्डनि जायखौ राइनी आइलेन्ड होननानै मिथिना मोनो। दा बे नुथायानो जाहैबाय खासेवनि बागै। साइन्टिस्टफ्रा नुनो मोन्दों दि 99% फिसाफ्रा माने फिमेल जोनोम लादो। दा बिदिनो गेदेर खासेवफोरनि गेजेरावबो बिसोर नायनानै नुबाय जे 87%आनो माने फिमेल खासेव नुनो मोन्दों। जेन्डार रेशियो नायोब्ला मासे मेलनि एगेन्स्टआव 116 फिमेल नुनो मोन्दों। दा बिदिनो लैथोआव थाग्रा खासेवफोरनि फिसाफोरा मेल जागोन ना फिमेल जागोन बियो माने क्लाइमेटनि सायाव सोनारो होननानै बिसोर बुंदों। खासेवफोरा जाय बालाहामा बा बालाहायाव लैथोनि सेराव बिदै दैगोन बै बालाहानि टेम्पारेचार एबा दुंथाया जुदि 29 डिग्री सेलसियासनि सायाव थाङो अब्ला माने बिदैनिफ्राय ओंखारनाय फिसाफोरा फिमेल जागोन चान्स थायो होननानै बुंदों। आरो लैथो सेरनि बै बालाहाया जेराव खासेवफोरा बिदै दैगोन बिनि हानि दुंथाय एबा टेम्पारेचारा जुदि 33 डिग्री सेलसियासनि सायाव थाङोबा 100% बै बिदैनिफ्राय फिमेल फिसा ओंखारगोन होननानै बिसोर बुंदों। लासै लासै जेरै क्लाइमेट चेन्जनि थाखाय फिमेलल' जोनोम मोनगासिनो खासेवनि फिसाफोरा बेफोरबायदि प्रसेसखौ फेमिनाइजेसन बुङो होननानै बिसोर बुंदों। दा बिदिनो नायनो थाङोब्ला सी टार्टल एबा लैथोआव थानाय खासेवफोरनि थाखाय बेसेबांबा गिथावना सम फैगासिनो दं। मानो होनबा बिदिनो जुदि क्लाइमेट चेन्जनि थाखाय फिमेलल' जाबाय थायोबाथाय बिसोरो ब्रिदिं खालामनो हानाय नङा आरो बेबायदि माहारिनि खासेवा गोमालांनोबो हागौ आरो जोंनि इयुननि जेनेरेसना माने लाइभ खासेवखौ नुनो मोनाबो जानो हागौ।